हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो आङो लाव लेमगासिनो आरोना लोगोफोर, नाजों संनिसै, लावजों नाजों। ओमफ्राय लावाबो जि गिदिरमोन नै लोगोफोर, ओमफ्राय गिदिरबाबो गोरलैसो आरोना, गोबांद्राय जागोन नालाय ओंखायनो बे खावसेखौ दोनबाय, ओमफ्राय बे खावसेखौ लेमगासिनो आङो दायो। नै पानि लावजों नाजों दाखालिबो जाखांबाय, जि गोथाव जाखादोंमोन। लकेल ना, न'निनो, माने जोंहानि नङा, आलासिनि लाबोनाय आरोना, ओमफ्राय बिराद गोथावखा। ओंखायनो दाखालिबो जादों आरो दिनैबो जानोसै, थान्दाबाबो माने जानोसै आरोना। गगा मोननाय गुजुनाय एसे दङ, आंहाबो खाराखै, होमबाबो जानोसै, बिराद गोथावखा। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर। दे फटाफट लेम। आङो अदाबावनो संगोन, ओंखामखौल' कुकाराव संनोसै, गेसाव ना। ओमफ्राय अदाबाव संनायानो सादानो बेलेग जाखायो, गोथावसिन जायो। ओंखायनो अदाबाव संनानै जागोन आरोना लोगोफोर। अरखौ जरायना होदो। जागोन दे। आंबो लेमफानांगोन नामा? जाबायानो सं, थब जानाय बायदि। मोनसेल'सै। नोङो आंनो माबाखौल' लाबोना होफैदो, ना एवना दोननायखौ। ना एवना दोननायाव ना बिदैबो दंफायो, बेखौ प्लेटाव बोख्लायनानै दोनबो। जिखुनु खुरैयावनो लाबोगोन आं, नों बासिना होबानो जाबाय। दे होमबालाय। मैगंखौ सुबाय? सुबाय। नै लोगोफोर, साराय हुना होगासिनो हासबेन्डआ आंनो ओंख्रि संनो। बियो मैगं सुना होबाय, साराय हुना होबाय, ओमफ्राय आं संनोसै आरोना लोगोफोर। अबे मैगङा? नै सुखांबाय। लावाथ' गोरलै, दसेनो मोनगोन, नायाबो एवफ्रामखानाय। अरखियानो दङ, ओमफ्राय अरानो नायसेल'सै अरखिया। दहायनो अर सुदोंमोन ना, फुङावनो दुगैनो आङो दै फुदुंदोंमोन ना, ओमफ्राय बनखौ नारनानै दोनखानांगौमोन, ओमफ्राय गोमोरजोबना थानानै दा फोजोंनो हालाना। थुङा खुजोब्बाय, जोंबाय। खस्थ'नो बेसे गोथाव मोनजायो आंहा अरदाबनिखौसो। माला मोनबावगोनहाय लोगोफोर, ओरैबायदि ओंखाम उखैबाय आं, आयौ थानो हाला आरोना ओंखाम उखैनानै, जाबायदि उखैबाय। बारा होनाङा संख्रिया, गोबाब जाबा दिगदार जागोन ना। पानिलावआ थब मोनो ना? माबाना गोरलैना आरो। नाया लाबखादों? लाबाखै, आं गावखौसो लायनो होबाय। जानो नांथ'आ र' नाखौ, मैगङा रुइग्रोनांगोन ना। आङो एकदम सिम्पोलहाय संनानै जानो होननानै जेबो होआसै आरोना लोगोफोर, बानलु थाइनैल' हाखावनानै होबाय। आं जेबो मस्ला मस्लि बेबायदि होफबनानै जाथ'नाय जायाखै नालाय दासान्दि, ओंखायनो माने एकदम सिम्पोलैनो जानो होननानै बानलु थाइनैल' हाखावना होबाय। ना होबानो गोथाव जाखागोन ना, पानिलावानो गोथावखा, ओमफ्राय आरो ना होबाथ' बांसिन गोथाव जाबावबाय। अरानो रानना हो। दाउआलाय बेसे रददैलै? दैबाय दं, नोंनिनो र'। नाया मर दुन्दियानो ना बिदैबो दंखायो। जिबायदि ओंखामखौबो थानो हालालै, आपेलखौ थाइसे लाबोनो ना, जानाय नङा लाबलाय। हालानो आं, माने मा बुंबावनो आं दा, इमान ओंखाम उखैयोना सोरबा। अरानो नाङाखै माथो, माइसा ओंख्रि संदो, माला मोनगोन सैलाय। रुइजोब्बाय आरोना, दै होजासिगोन दायो। दै होनानै नाखौ होनोसै आङो। बारा होनाङा दै दैया। नाखौ होनसै। बिदैखौ होनाङा। बिदैखौ होआ। ने? बिदैखौ होआ, बिदैखौ मानो होनो ओंख्रियावलाय। बिदैया नै दा जानो हागोन। बे ओंख्रिखौ जि साइस नुबाय ना, गोदौबाय थाथोंसै दायो, एकदम खोबना होनोसै। आपेल जानो होननाया।
Coba ini sih. Orangnya udah butuh klub-klubnya. फोरोंबावगोन ना मागोन? एसेमान जबनो होबावनोसै नै लोगोफोर दायो दुन्दिया होबाय आरोना जि ग्लब ग्लब गोदौगासिनो मोनबाय नै लोगोफोर टमेट' आलु मटर लाब्रा दहाय फुङावनो एवनायखौ ओमफ्राय ओंख्रियासो एसे उनाव संजाबाय आंथ' जाथ'ला इखो हासबेन्डआ जागोन आंहा लाव नाजोंनो जानोसै ओमफ्राय ना बिदैया नै ना बिदैया थोरसियावनो होनोसै आं दे आं जाथ'ला दे ना बिदैखौबो नै ना ओंख्रिया जानोसै आं दे Gak ada. नों जाफैदो Enggak ada. Yang itu bangsin kuicin deh mak. देनां ini नोंनाव फैखानाय जाफै गोथाव जादों masih belum hah Terus ada? Baru aja nama. lawa Terus, fungsi keberapa sih mungkin nang? baru mana ang gede mun desang nang baru bisa ang nang sudah sejak ayo ketika ngobrol sama tahu Nanti bisa jalan deh. Jangan. Dia cigai. Ini enggak. Saya bukan menjalan memang lah. Saya bukan menjalan memang lah indang. Ini mereka sih naik ke denda. Kamu ke mana le? Jadi mandi jadi mandi ini deh. Papor nang kebayi ini papor dong. Andi bukan apa kan? Ingkris nang gua. Dong. Nang gua kan. Ang nggak sabayin sama. Apa di sini? Baru jangan nambah. Itu kata gua. Sih loh. Ay tinggal nggak bayang kejagaan gini nih. Udah kena nabi dini. Gua pun ada ini. Menjauh. Aku menang guys ya.